दिनैनि नैबे समाव जोङो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव खाग्राबारियाव जोङो बर' हारिनि एबा बर' समाजाव गोख्रों गोहोम खोख्लैबोनाय समाज सिबियारि मानगोनां जामिननि नार्जारि आबौनि न'आव दंफैयो। दा बिथांनिफ्राय जोङो माखासे गोबां बाथ्रा मिथिना लागोन। गिबियाव नोंथांमोनखौ जोंनि प्राइम 24 हेडलाइन्स रादाब बिजोङाव बरायग्रोनाय थाबाय। जों बिथांनिफ्राय जोङो जोनोम जायगा, फरायसा सम आरो बिथांनि जिउआव जाबोनाय माखासे जारिमिननि सोमोन्दै मिथिना लागोन। दा बे समाव नोंथांखौ नोंथांनि आबुं थंखौ फोरमायनो थाखाय आं गुरै खावलायग्रोनाय जाबाय। सिगाङाव प्राइम टाइमनि माबाखौ खुलुमनाय जाहैबाय। आंनि मुङा जामिनि कुमार नार्जारि। आंनि गामिया खाग्राबारि। आं बे गामियावनो आंनि आफा लिरनानै दोननाय हिसाबै 1940 मायथाइयाव जोनोम जादों। दा आङो बे गोदो जोंनि दिनाव गामि दरनै दरथामजोंसो फरायसालि गंसे दंमोन। दा नामा खाग्राबारि LP स्कुलबाबो बै बनरगाव गामि खाथियावसोमोन। दा बे बनरगाव गामि खाथिनि बे खाग्राबारि LP स्कुलावनो आङो LP स्कुलखौ पास खालामनानै आङो सिम्बोरगाव ME स्कुलाव फरायहैदों 1953 मायथाइयाव। बेनिफ्राय बेवहाय बोसोरथाम फरायनानै 1953 निफ्राय 1955 क्लास 6 पास जानानै 1956 क'क्राझार हाइ स्कुलाव फरायहैदों। बे समाव क'क्राझार दा हायार सेकेन्डारि गभर्नमेन्ट स्कुला ओरैनो हाइ स्कुल होननानै मिथिजानायमोन। आरो बे एलेकायाव फ्राय बुंनो थाङोबा बे बनरगाव क'क्राझार हाइ स्कुलानो जोंनि बे एलेकायाव देरसिन फरायसालिमोन। गोजोननाय थाबाय नोंथाङा नोंथांनि थंजों लोगोसे उन्दै सम आरो फरायसा समखौ फोरमायनायनि थाखाय। दा नोंथांनि न'खर संसाराव साबैसे गथ' गथाय दं आरो बिथांमोना मा मा मावनानै दं बेखौ फोरमायनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। आंहा गथ'फ्रा गासै 7मोन। बेनि भितराव हौवाफोर 3, हिनजावसाफोर 3। दा गासिबो हाबा जाजोब्बाय। गिबि फिसाया बिदिनो पिअ फाइनाल होथारनांगौमोन। बे समावनो मिलिटारियाव सुजानानै सेलेक्ट जानानै थांदों। बिमाया हगार हरनो गोसो जायाखैमोनब्लाबो आङो बादा होआखै। मानोना साख्रि मोननायाव गोब्राब जायो हिसाबै बेखौ आङो मिलिटारियाव थांनो हगार हरदों। दा बियो रिटायार्ड लानानै फैफिनबाय। न'आवनो रायजो जानानै दं। दा गथ' हिनजावसा गोजा 4 दं बिहा। आरो देरसिना हाबा जाबाय। आरो बिनि आनजाय हिनजावसा बेखौबो हाबा हरबाय बे क'क्राझाराव। आरो बेनिफ्राय बिनि आनजाय सासे हौवासा, बेखौ आङो बे जेब्लानाखि आन्दलन जाफुदोंमोन बे समाव न'आव थाबाय थाबा बे जेबो फरायनाय जानाय नंला ओरै साननानै दिल्लीयाव बे फरायनो माबा हरदोंमोन ITI माबा होनदोंमोनलाय ITI फरायनो थिनहरदोंमोन। ओमफ्राय फैनानै साख्रिथ' लायाखिसै माबा गेरेज थेरेज खुलिदोंमोन। दा बेबो जुदा जानानै रायजो जानानै दङ। आरो बिनि आनजाय हिनजावसा बेखौबो बिलाइबाय। ओमफ्राय हिनजावसा सासे जावजामोन। बिसोरोबो सासे हिनजावसा हाबा जाबाय। हौवासा दा बियो BSc पास जानानै माबा ICDS आव ससियेल वेलफेयाराव साख्रि मावनानै दङ। दा बे क'क्राझारावनो थायो। आरो दुइसिन
हौवासा दंबावो बेबो हाबा जाबाय दा बेबो बिदिनो कन्ट्राक्ट मावनानै थायो आंनि फिसाफ्रा बिसोरनो गासै 7सा गोजोननाय थाबाय इं 1983 मायथाइनि बाथ्रा नोंथांनिनो सासे फरायसा लखिमपुर जिल्लानिफ्राय बनरगाव लोखि फुजायाव फैदोंमोन अक्ट'बर दाननि 11 अक्ट'खालि आरो अखानायै 12 अक्ट'खालि नोंथांनि न'आव फैदोंमोन आरो बै सानखालि नोंथांनि देरसिन फिसाज्ला रिपुन्जय नार्जारिजों बै दुखुथिया फरायसा गथ'आ आंगो लोगो सोमोन्दो खादोंमोन बियो दा नोंथांनि आंगो फिसाज्ला मुङा बिनि मिहिनीश्वर बसुमतारी बिनि सोमोन्दै फंनैसो बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय बे समखौथ' आं गोसोआव गैलामोन जेनेबा 1984 होन्दोंना बे समाव बियो जोंनाव फैदोंनो फैनानै बे माबाथ' लोगोथ' खाबाय बे समाव आङो न'आवनो गैयामोन बे समाव आङो बायदिसिना खामानियाव बेस्थ' थायोथ' बे हिसाबै आं न'आव गैयामोन बिसोरखौ बे लोगो खानायखौ आङो उनावहाय खबर मोनदों जे बेखौथ' जोंनि बे खाथि थागथारानि मानसि नालाय बेनिफ्रायसो लखिमपुराव थांदों सिनायखायो आरो सिगाङाव जोंनि बे बनरगाव एम इ स्कुलावनो फरायदोंमोन फरायसा हिसाबै मोजां हिसाबै जोङो बिनि थांनायाव दुखुबो मोनलायलायदों दा बेखिनि बाथ्राखौल' आं मिथिगौ आरोखि बेनिफ्राय बिसि खानाया बे बिमा मोनासो गासिखौबो बेब'स्था खालामजोबदों गोजोननाय थाबाय आथिखालाव नोंथांनि असे आंगो फिसाज्ला महरै मिहिनीश्वर बसुमतारीया जोंनो मिथिहोनाय बादिब्ला नोंथांनि अननायनि गेजेरजोंनो बिनि गोदान जोनोम जाफैदों आरो नोंथांनि अननाय मोनामोनब्ला बिनि जिउआव अराय खोमसि जासिगौमोन बिहा लामा आन्दायबायमोन होननानै बियो जोंनो फोरमायनाय जादों बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो बे खोथाव माने बेथ' माबा आंनि मिथिनायाव बियो पिइउ फाइनाल होनाय समाव फर्म फिलआप खालामनायल' थाखा माबादोंमोन दा बियो बे समाव आंनि सिगाङाव बुंदों आरो उनावहाय जुदि बे पिइउ फाइनालखौ जुदि होनो मोनोमोनब्ला बियो सिगाङावनो थफ्ला थफ्लि जुनानै एखेबारे फरायला होननानै मोनसे दिदोम माबा थांखि लानो नागिरबायमोन खिन्थु एसेयावनो जोंनिफ्राय बोरैबा गावनि मथे खुब सम्भब भाग्य दंखायो आंनाव फैनानै आंनि बुरिनिफ्राय मिथिनो मोनबाय बियो बे गथ'आ दुखु जाना गाबगासिनो दङ पिइउ फाइनाल होनो फर्म फिलआप खालामनो फैसा गैया होननानै बुंदों ओरै होननानै बुंनायखौल' आं गोसोआव दङ दा बे हिसाबै बेनो बेबायदि दुखु जानायखौ नुनानै जाबजों अननानै आङो बे पिइउ फाइनालनि फर्म फिलआप खालामनाय फैसाखौ बे समाव दंमोन बे हिसाबै आं बेनो हरनाय जादों आरोखि बेखिनि सहायखौल' आङो बेनो खालामदों बेनिफ्राय आं सानो आंनि अननायाथ' बे एसे फेरलेबसेल' आंहा बेखौ बेबादि जे एखेबारे गावनि एफा गिदिर खामानि मावदों होननानै आं सानाखै आरोखि जिहेतु बै समनि फर्म फिलआपनि फिसआ बेसेबां आंथ' बेखौ गोसोआव गैला खुब जागौमोनबाथाय 500सो थाखा जागौमोन 500सो रां जागौ दा गोजोननाय थाबाय बेनि फोरमायनायनि थाखाय दा जों मिथिनायाव मानगोनां मिहिनीश्वर बसुमतारीया जिहेतु बै समाव बनरगाव दख'रा बर' फरायसाजों थाफानानै नोंथांनि न'निफ्रायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव सोमावसारबोनाय हाबाखौ मावबोबाय थादोंमोन होननानै जों मिथिदों बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो बेनि सायाव आंहा बुंनांगौथ' बिसेस जेबो गैया मानोना आं बै समाव बेराफारसे मास्टार मावो आरो ओमफ्राय समाजनि माबा माबि खामानियाव आङो बेस्थ' थायो बे हिसाबै बियो
जोंनाव बहाय थानानै गथ'फ्राथ' फ्राय क'क्राझारावसो थाजोबोमोन आरो बहायबो न'आवबो दंमोन दा बियो बहायबो थादों आंथ' फिसा हिसाबै न'नि नालाय न'नि सानदों बियो बिनिफ्राय थानानै ना क'क्राझाराव थानानै बेफोर हाबाखौ मावदों आंहा खुनु गोसोआव गैया आरोखि दा बियो गावनि खामानि मावनायनि गावहा गोसोआव थानायसो बियो गोजोननाय थाबाय औ बेखौ फोरमायनायनि थाखाय आथिखालाव गोब्राब सोमावसारनायनि गेजेरजों बर'फोरा मोनथाम गोरोबथा खालामखांबाय बैफोर गोरोबथा खालामखांनायनि गेजेराव थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइयाव जालांनाय थामथि गोरोबथा बर' गोरोबथानि गेजेरजों BTCनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाफुंफैबाय बिनि गासैबो नोंथांनि अननायनि बिहोमा दं होननानै बिथाङा जोंनो फोरमायदों बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो आंहा बेवहाय मा बिहोमा थानो खालि आङो बुंदों जिखौ मावदों बेथ' मोजां खामानि मावदों आरो गावसोरसो बेफोर खामानिखौ मावफुंदों आंहा बहाय बिहोमा दं होननानै आं साना खारन आंहा बहाय बेखौ खुनु बेबादि रायलायनायफोरखौबो मिथिया थारमाने थांगोनखौ मिथिगौबाबो गावसोरसो मा डिसिसन लानानै थांदों बेफोरखौ गावसोरसो मिथिगौ आंथ' बे माबायाव बिहोमा दं होननानै आं साना आरोखि आंनि साननायाव आरोखि राजखान्थियाव गोसो गैयामोनब्लाबो थासारिखौ नायनानै आथिखालाव बर' कसारि ओनसोलाव हायुङारि खुंथायनि गिबि गाहाय मावफुं सोद्रोमा महरै बिथाङा बिबान आजावना लाबाय बेवहाय नोंथांनिनो गिदिरथार बोसोन आरो सुबुरुन दङ होननानै बे बाथ्राखौ बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायदों बेखौ बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो बे बहाय आङो बियो बे माबानि दा जे माबा BTC बाहेरानि बे बर' अट'नमास वेलफेयार काउन्सिल जे दादों बेवहाय बियो चिफनि बिबानखौ लाया होनदोंमोन बेवहाय आङो बुंदों आरो नोङो दैदेनबाय सिगांनिफ्रायनो जिहेथु नोङो प्रथम बानायजेननायनिफ्रायनो नोंसोरनो जागायजेनदों नोंसोरनो खालामदों आरो बेनिफ्राय आन्दलनखौ नोंसोरो एफा गोबाव सालायबोबाय दिनै मोनसे सुक्ति जाबाय बे सुक्तियाव नोंनो दैदेननानै खालामबायबा बेखौ जुदि गुबुन हगारोबा होमबा बे गुबुनाबा मा गोसो लानानै सालायगोन बेथ' जुक्ति जानाय नङा आंनि मथेबा नोंनो गायसनदों नोंनो जुदि सुक्तिखौ खालामदोंबा आरो नोङो सागानगिरि सासे माबा जाबाय गतिके बे बिबानखौ नोंनो लानांगौ आरो गुबुननो हगारना होयोबा जुदि नोंसोर जेरै थांखि लादों जि उद्देश्य थांखि लानानै नोंसोरो हाबाखौ मावबोदों बेखौ जुदि जाफुङाबा बेथ' बिराद गोरोन्थि जागोन गतिके नोङो चिफखौ लानांगौ अन्तत' बोसोरबासो बा नोङो जा हायो खिन्थु सिगां नों लानांगौ बेखौ मावफुंग्रोथारनांगौ बे बाथ्राखौ आङो बेखौ गले गले माबादों आरोखि खावलायदों बेनो हयथ' बिनि गोसोआव माबादों बिहोमा होदों खारन नंगौ सयथ' बाथ्राखौ बुंदां बे हले बाथ्राखौ आङो खुथार बेखौ बुंनाय जादों दानि बर' कसारि अट'नमास काउन्सिल वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मिनेस्वर बसुमतारिया मा जाहोननि थाखाय बे बिबानखौ लानो नागिराखैमोन होननानै सानो बियो गाव सानदों आङो राजनितिकआव बारा लोब्बा थाया आं नांगौथाय संगठनखौ सालायबाय थागोन खिन्थु आं राजनितिकआव बाहागो लाया होननानै बुंदोंमोन आं बुंदों नोङो संगठननिफ्रायनो सालायनानै दिनै राजनितिक माबायावनो हाबनाय जाहैबाय आरो बे जिनिसा जाफुंबायबा नोंसोर एथ' नाजानानै जाफुंबायबा बेखौ जुदि नोङो मावफुङाबा होमबा मा लाब जाखो आरो नोंसिनि साननाय जि उद्देश्य आरो लक्ष्य लानानै नोंसोर खालामदों बे जुदि गुबुना मावाबा दैदेनगिरिनि सायाव निर्भर खालामोथ' गतिके बेथ' माबानो जाया
दायथ' एरायनानै जानाय नङा नों लाथारनांगोन होननानै बे बाथ्राखौ हले बुंदों आं बेखौ गोजोननाय बेखौ थाबाय। बेयो गनायनानैबो लादों। आदसा गोजोननाय थाबाय। जिहेथु आथिखालाव बर'फोरनि गेजेराव खौसेथिनि आंखाला जोंखौ गोब्राब जिंगा होबोगासिनो दं। दिनै अलखद बुब्लिनि थासारिखौ नोजोर होनानै नोंथाङा माबाफोर जोंनो रादाब बुंगोन नामा? दानि राजनितिखौ नायनानै आङो बे खौसेथि जाफिननायनि सायाव मा बुंनो खौसेथिखौथ' बे खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्रायनो खालामनो बिसोरो बिराद नाजादोंमोन। आंबो खौबो खेबसे बे मिटिङाव लिंलांफादोंमोन। नाथाय गुबुन गुबुन बे समाजनि मानसिफ्राबो संगठननि मानसिफ्राबो राजनितिफोरजों लोब्बा दं नालाय गावबा गाव राजनितिनि लानानै बाथ्राखौ बुंदों। नुनायाव गोरोबगोनखौ गोब्राब नुखादों आरो दानि अलखद समाव जे बे खौसेथि खालामफिननांगौआ बे नेताफ्रा दैदेनग्राफ्रा गावसोर जुदि रायलायनो गोरोबबासो जागोन। जोंथ' बेखौ मा बुंनो हानो जोंथ' आरो बोरायबाय आरो राजनितिआव खुनुदिन थाफेराखै जोङो साधारन सासे फोरोंगिरिल'मोन। गोजोननाय थाबाय। इसोरा नोंथांखौ थांखिनानै जोंनो बुंदों आफाया गावनि अननाय होनानै आंखौ गोदान जोनोम होबाय। आं गोबां आफानि अननाय मोनबाय। अबंगसायाव आं आरज गाबो आफानि अननाया अराय गोथां बिसिम्बि जानानै थाथों। बे बाथ्रा बुंनायनि सायाव नोंथाङा माबाफोर बुंगोन नामा? जोंथ' दा बे बुंदों जोंनि माबानायाव जादों होननानै दा जोंथ' फिसा हिसाबै गोसो गोरबोजोंनो बेखौ मोजां मोनो आरो आंनि न'खराव बियो फिसा देरसिन बादि जानानै उन्दैफोरखौ बिराद मोजाङै दैदेनबोदों। दाथ' एखेबारे आंगो फिसा बादियानो सानथारो आरो बिहामजोखौबो आंनि न'निफ्रायनो थाबायनानै बे हाबाबो होनाय जादों। बे हिसाबै बिहामजो फिसाखौबो आंगो सानो बेखौबो एखेबारे आंगो सानो। आङो गुबुनखौनो साननाय गैला आरोखि बेनि सायाव। दा बे हिसाबै आंगो होननानैथ' सानबाय आरो बुंनांगौ जेबो गैला। बेखिनिखौनो आं बुंबाय। गोजोननाय थाबाय। जिहेथु नोंथांनि अननायावनो मिहिनीश्वरा गोदान जोनोम मोनबाय ओंखायनो नोंथांखौ थांखिनानै सासे गोदान सोरजिगिरि बिमुंजों खन्थाइ सुजुबाय आरो मेथाइ सुजुनायखौ फोसावखांबाय। बिनि सोमोन्दै जोंनो मा बुंनो सानो? गिबियाव जों मेथाइखौ खोनासंग्रोनि बेनि उनाव जों माखासे बाथ्राखौ बुंनोसै। सोरजिगिरि बायफ्लेनाय गोरबोनि थांनानै थानायनि आफा जामिनि आंनि सोरजिगिरि नों मुलुगाव जिउ जोनोम गोदाननि आफा जामिनि आंनि सोरजिगिरि नों मुलुगाव जिउ जोनोम गोदाननि
내게 फैबायमोन आफा आन्दाय फैबायमोन आफा नोंनि बिखानि आं अननाय मोनामोनब्ला नोंनि बिखानि आं अननाय मोनामोनब्ला आफा जामिनि आंनि सोरजिगिरि मुलुगाव जिउ जोनोम गोदाननि बिथाङा बे मेथाइनि गेजेरजों नोंथांखौ गोसो गोरबोनिफ्राय बेसेबां सिबियो बेखौ नोंथाङा गावनो खोनाबाय जानांगौ जिहेथु नोंथाङा बेनि सायाव मा बुंनो सानो बे मिहिनीश्वरा सासे बिराद मा होनो बिदिखौ गोसोजों सासे मेधाबि सात्रखाबो मेधाबिखाबो आरो बेनिफ्राय सोब मा होनो माने सोब गोसोखांथावै सानग्रा आरो सानथौ गोनां बे हिसाबै बियो बाथ्राफोरखौ गोथौयै साननानै जेने माबादों आंथ' आंनि साननायावथ' आङो जेनेबा बेनो बे माबायाव एसेल'सो सहाय होदों बे पिइउ फाइनालनि माबा फर्म फिलाप खालामनायावल' बेखौ सहाय होदों बेहा भाग्यआनो दंखायो आरो बे सासे अबयसे बेहा बे समाव जेरैबायदि थांखि लादोंमोन बेवहाय बिनि लामा हयथ' गोथेगौमोन दा बेहा भाग्य दं बे हिसाबैनो आंबो सहाय खालामनांदों बेखौ सहाय खालामनो हादों बे हिसाबै बेयो गावनि गोसो गोरबोआव गावनि बे मा होनोमोन बेखौ मस्थ' गोथौ सानबाय सानसुमै आरो सानसुमै गोसोनि मानसि नालाय बेयो गोसोजों सानै सानै बेबादि एखेबारे एथ' आंखौ एखे सहाय होनाय बे बहाय फोरमायदों आंहा बहाय गाज्रि मोननांगौ गैया खालि जे जा सानदोंना बेयो गावनि गोसोनि साननाय आङो बेखौ इसिबां माने सहाय खालामदों होननानै आं साना खिन्थु गावसो दा आंखौ रासिन सहाय खालामनाय बादि जायनाखि मानसिखौ आंखौ रावबो मिथिनाय नङामोन दिनै बे फिसा मिहिनीश्वरनि थाखायनो आंखौ हयथ' गुबुन मानसिफ्रा आंखौ बिनि बे मेथाइ बा बिनि जिनाखि आंखौ बिफा हिसाबै मानिदों बा फोसावदों बेवहाय आंनि मानासो बिराद गोजौसिनाव थांनाय जाहैबाय आंहा बेहा जा लाब जादों बेनिख्रुइ रासिन आंहासो लाब जानाय बायदि मोनबाय नङाबाथ' आंथ' मा खालामदों सामान्य सहाय होदों बेखौ बे सामान्य सहाय होनायावनो दिनै बियो आंखौ गावनि आंगो बिफा होननानै एथ' मानिनानै बयजोंबो गावजों लोगोसेनो आंखौ सिनायथि होनाय जाहैबाय बिनि थाखाय आङो बेखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो खिन्थु बिनिफ्राय दासिम बेयो आंखौ माबा नामजादा खालामनाय जाबाय बेखिनि गोजोननाय थाबाय खन्थाइ आरो मेथाइ सुजुनायखौ बिजिरनानै नायोब्ला मिनिसुर बसुमतारिया नोंखौ गावनि असे जोनोमगिरि बिफा बायदि गोरबोजों सिबियो अनो आरो मोजां मोनो बिनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंगोन बे सोंनायनि फिननाय होनायनि सिगां बिथाङा नोंखौ लानानै दोंसे मेथाइ सुजुबावदों बेखौ जों खोनासंबावनि नंगौ दं बिदिखौ मा होनो
आफा जामिनी कुमार नार्जारी बेननि आगोमा बेसे गोदै आफा आंनि जिउआव बियो बेसे आंगो सुबुं महर नोङो आंनि जिउनि असेयाव बंगसा अराय मुगानि अननाय थुलुंगानि गोजोन नेरसोनथि सुबुं जिउआव आंहा गोथां थांखि मोनसे दङमोन आफा बिस लैथोआव सानस्रियै सानस्रियै जिउनि अमृतखौ नायनो आरो गोजौआव दङमोन माबोनांगौ बे समाव बारफैबावगोन सुदै गोजोन बारा इयुनाव दाबो नेनानै दङ आफा इयुना दाबो नेनानै दङ आफा बे मेथाइनि गेजेरजों मानगोनां मिनिस्वर बसुमतारिया ओरैबायदि फोरमायदों दि जे गावनि बे जिउआव ओरैबायदि मोनसे बिसनि लैथोआव सानस्रि सानस्रि जिहेथु नोंथांखौ लोगो मोननानै गावनि जिउआव गोजोनजों बुंफबजोबदों आरो नोंथांनि मददजोंनो जिहेथु गुफुर दावथु बिरनाय बायदि गोदान गोदान थुलुंगाखांदों होननानै नोंथांखौ
बिथाङा बे मेथाइनि गेजेरजों बुंनायखौ दा बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? बियो सासे खन्थाइगिरि रायथाइगिरि मस्थ' सासे सानसुमै मानसि नालाय आंखौ मा साननानै एथ' माबा खालामदों आं बुंस'नो हाया। आंथ' बेनो बिसेस जेबो सहायबो होनो हायाखै, बोसोनबोथ' होनाय जाया। ना आंखौ जे बे साधारन सहाय खालामनायनि थाखाय एथ' माबा बेबादि साननानै दं, आङो बेखौ माबानो हाया। खिन्थु बिनि जिनिखि सानसुमै गोसो बेजों बे हयथ' गोथौ साननानै आंखौ बे एसे सहाय खालामनायावनो बिराद मोथो मोथो गावनि जिबनखौ जौगाखांनाय दासिम बेबादि दैदेनगिरि जानो हादों, बेखिनि उफायखौ खालामना हरदों होननानै बे हयथ' सानदों। आं सानो बे साननाय जि बे मावनो ओंखारदों बे खामानिफ्रा जाफुंथों। खिन्थु आं बेनो बेबादि मावनायनि खुनु बोसोन बा गियान बा मोनसे सदुपदेश होफेराखै आरो बे गावनि गोसो गोरबोनि सानदांनायसो। आंजों सम सम बिदिनो आन्दलननि बाथ्राफोर सावरायोबाबो आङो बे खोनासङो आरो एफा एनैल' गेजेराव बुंस'नानै हरो। बेनिफ्रायथ' जेबो गैया। बे गावनि बे सानसुमै गोसोजों गासिबो सानजोबनाय होननानै आं सानो आरोखि। गोजोननाय थाबाय। जिहेथु मिनिसरनि बबेबा गोरबोनि रावखौ नोंथाङा बिफा जानानै मोनदांनो हादोंना हायाखै? नोंथांनि बिखानि अननाय होनाय आरो लानायाव दिनैबो बबेयावबाफोर आद्रा थालांदों नामा? सोंनानै नायोब्ला सैथोखौ मिनिसरा बुंगोन। उन्दै समाव जोनोमगिरि बिफानि अननायखौ बियो गाव हास्थायनाय बायदि मोनाखै। जोंनो मिनिसरा बेखौनो बुंदों, नोंथांनि अननायावनो बिनि जिउआ आरो थुलुंगा मेथाइआव फोरमायदों। बिनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंगोन? बेखौबोथ' आं मा बुंबावनो। जे बिफानिफ्राय मोनदों मोनाखै आंथ' बेफोरखौ बोरै मिथिबावनो। खारन बेयो बहाय फुरागासे रायजो जानानै बे उन्दैयावनो खालांदों हजोंहाय। बेनिफ्राय एम इ आरो हाइ स्कुल फरायनाया सिमन सापरियावनो जादों। बे कलेजावसो बे बङाइगावआव हाबफैदों होनदों। दा बहाय बिफाया गावनि आंगो बिफाया गावनो अननाय होनो हादों हायाखै आंथ' बेखौ मिथिला। जेन'ब आङो सहाय खालामनाया खालि बेल' बेखौ। आरो बेनिफ्राय फैयो बहाय थाफैदों माबाखौ कलेज फरायनायखौ बेवहायनो थानानै फरायदों होनदों। आंथ' बे फंबायफोरजों गावनि फंबाय बिनानावफोरजों थादों। बे हिसाबै बियो बोरै बोरै सोलिलांदों बासाव थादों आरो एखमबा न'आवबो थाफैदों। न'आवबो आंनि आंगो फिसा बादिनो एखेबारे माबा दुब्लियाव माइ गायफादों, हालेवहैफादों। बेबादि फिसा हिसाबै बियो आंनाव फिफा बादि साननानै थाफैखायोमोन। आंहा बेखौ बेबादि जेबो बोसोन होनो हायाखै। आंथ' एखेबारे गावनि फिसा आंगो साननानै लाथारो आरो गावबो आंखौ बिफा होननानै साननानै लायो। जोंनि अनलायनायाव खुनु फाराग गैया आरो गाज्रि मोनलायनाय खुनु गैया। दा बेखिनिल'। बेनिफ्राय गासिबो गुना गावनि निजा। आरो बे बय सोंनाय थाबावनो हागौ हयथ' आङो बिफा हिसाबै बे आंखौ जे एथ' गुरुत्थ' होनानै जे खन्थाइ मेथाइ लिरदों, बे मेथाइफ्रा गावनि गोसो गोरबोनि साननाय। सासे सानसुमै हिसाबै बियो बे गावनि साननायसो आरोखि। गोजोननाय थाबाय। आथिखालाव बिथाङा सासे माहारियारि सांग्रां मावथि, दैदेनगिरि, खन्थाइगिरि, रायथाइगिरि आरो मेथाइ सुजुगिरि। मिनिसरनि सोरजिथायफोरनि सायाव बिफा महरै नोंथाङा माबा बुंनो सानो नामा? गोसो गोरबोआव गोजोननाय माबाफोर बाथ्रा बुंगोन नामा? बेनि माबाखौथ' गोसो गोरबोजों एखे गोजोननायखौनो मोनो। खारन बियो सासे बुंनो थांबा बर'नि बिथोराव आसल मा होनो बिदिखौ दैदेनगिरि होननानै बुंजायो।
खारन बिनि गोसोआव नांगौबा बर'आ जाखो खौसे जानांगौ गोदो गावसोर सत बांसा लाबाय सत बांसाखौ जे मानसिफ्रा फोथाय खेबस' खालामबाय बेफोरखौ बियो गावनि खन्थाइजोंबो फोरमायदों आरो बिनिफ्राय बाथ्रा फंफ्रोमबो बे खौसेथि गैयैखौ बर' दुखु मोनो खौसे जाबासो जे बर'आ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि उद्देश्य जि थांखिफोर दंमोन मोनसे गेरेमसा गोजौ हारि दानायनि बे जे जाफुंगोन बेखौ बियो एखेबारे गोसो गोरबोजों लानानै बेनि मोनफ्रोमबो माबानो खन्थाइयानो होन मेथाइयानो होन बहाय गासिबो जेब्लाबो माबा बेरखांजोबनाय औ आरो बे सैथोबो बेबादि खौसेथि जुदि जानो हायाबा जों जुदि गावबा गाव समाय लानायखौनो जुदि सत बांसा लानायखौ जुदि एखेबारे फोथाय खेबस' खालामोबा जे जाथिया जे बिदिनो गावस्रानायनि उनाव लेथेर फेथेर जाफिनगोन बेखौ नुखायो बे हिसाबै आङो बिनि खन्थाइ बा मेथाइ बेफोराव गासिबो बर'फोरखौ खौसे जानानै बा मा आंखाल जादों खौसेथिनि आंखालावनो जे दिनै थेर बेथेर जानो नागिरबाय बेफोरखौ गासिखौबो नुनानै नंगौ बे सैथो बाथ्रा होननानै आङो बे माबाजों आंनि फिसाज्ला मिनिस्वर बसुमतारीनि जि साननाय आङो बेजों एकदम फुरादमै गोरोबफायो आरोखि आं बेखौ सयथ' होननानै सानो आरो बे हिसाबैनो बेखौ आंगो होननानैबो सानो जाहाथे भबिसत बिनि नाजानायावनो हयथ' बर'आ माब्लाबा खौसे जालायनानै जाहाथे उनाव जै जै मै मै जाफिननो हायो आं बेखौल' इसोरनि खाथियाव आर'ज गाबो आरो बेखौ लानानै थामहिनबा बिथा खालामनानै दिनैनि गोदान जोलैफोरखौ बिफा हिसाबै नोंथाङा माबाफोर दाथ' बुंनायाथ' बुंखानाय बादि जाबाय खारन बिनि जिनिखि खन्थाइ मेथाइ बेफोराव माने एखेबारे जेब्लायबो बर'खौ खौसे जानानै गोदानै बिग्रायफिनथारनानै एखेबारे ज' खौसे जायोबानो जि उद्देश्यमोन जि थांखिमोन बे जाफुंगोन होननानै बे बुंदों आरो नंगौबो बे सयथ' आङो बेखौ नंगौ होननानै सानो आरो बेबादि जुदि जाफिननो हायोबा निस्सय बर'आ सानसे समाव देरहासार जाफिनगोन आं बेखौल' सानो आरो जुदि बिदि गावस्रायोबा बोरै सिखारनो हानो बे सयथ' खोथा आङो मिनिस्वरजों बेवहाय एकमत एक गोरोबनानै दङ आंनि गोजोननाय थाबाय नोंथाङा बनरगाव गेजेर फरायसालिनिफ्राय माब्ला आजिरा लायामोन लोगोसे बर'नि बबे माहारियारि आफादाव थानानै एबा बिबान लानानै खामानि मावबोआमोन आङो 2003 फेब्रुवारि 3 मायथाइनि फेब्रुवारि जोबनायाव 2003 मायथाइनि औ 2003 मायथाइनि फेब्रुवारि जोबजासे साख्रियाव थाबाय बेनिफ्राय 1 मार्चनिफ्राय आङो रिटायार जाबाय आरो बै समाव नोंथाङा आजिरा लानायनिफ्राय मा आफादाव बिबान लानो आङो सिगाङाव जोंनि बे जायगायावनो मास्टार मावनाय जाबाय नालाय बे मास्टार मावनायाव आङो मैखोमै बे एलेखानि हाइ स्कुल गायनो बे एम इ स्कुल मोजाङै जाफुंनायावबो नाजाफानाय जादों रायजोफोरजों ओमफ्राय हाइ स्कुल गायसननायाव फुरा गुदिनिफ्राय माबा लानानै लिंथुमजेननानै बेनिफ्राय बेखौ जाफुंनायाव फुरा मदद होफाजोबदों आरोखि हाइ स्कुलनि माबा खामानियाव बनरगाव हाइ स्कुल बेनिफ्राय माबा हिसाबै खालि बे माबायाव बर' थुनलाइ आफादाव माबा मोननै थान मोननै आफादगिरि जानानै सालायदों आरो ओरैनो मेम्बार हिसाबैथ' थाबाय थादोंआनो बेनिफ्रायथ' ओरैनो माबायाव गामिफ्राव बे जिहेथु आबादारि बेराफारसे बे हिसाबै जाम्फै थाम्फै माबानायाव फुरा मदद होनानै खामानिफोरखौ मावनाय जादों बेखिनिल' आंनि मावनाया गोजोननाय थाबाय औ जोबनायाव
बिफा हिसाबै नोंथाङा मिनिस्वरनि आखल आखुनि सायाव माबाफोर बुंनांगौ दं नामा? जोंनि बिनि सोमोन्दै नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों। आखुआथ' आंना फिसा मिनिस्वरा थिगैनो दं दासिमबो खुनु रावजोंबो माबा गैया। आं बिनि आखु फुरा मिथिगौ। बेबादि आखुयैनो जेब्लाबो थाबाय थाथों। आरो बियो बुंबावदों आंनि सिगाङाव जे अन्तत राजनितिकआव बारा गोबावखौ थानाय नङा, थाबनो हयथ' भट जाबानो बे एंगारनो होनदों। आं बेवहाय बुंबावदों अन्तत टार्म मोनसे मावबाव जाहाथे सिजिल जानानै थायो। बिनिफ्राय नों उनाव मा खालामो आं बेखौ मिथिला। जोंथ' बोरायबायबो दा, जोंहा मावनोबो हाला, सिन्था खालामनोबो हाला। नोंनि गोसोसै, खिन्थु नोङो हागौमानि नों जि उद्देश्य गायसनदोंमोन बेखौ जाहाथे जाफुंहोनो माबा खालामनानै जाफुंगोन खायदाखौ खालामखांनानैसो नों नागारो ना मायो सोरबा बिसास होगोन मानसिनि सायाव गथायनानै बे नोंनि खोथा। बेखौल' आं बुंदों। आरो आं फुरा बिसास दं बे सासे बर'नि बिथोराव बयनिख्रुइ गोख्रों सैथोजों दैदेनगिरि। जिहेतु जों बिथांनिफ्राय गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय। जिहेतु जोबनायाव दानि BKWCनि गाहाय सोद्रोमा मानगोनां मिनेस्वर बसुमतारीनि जोनोमगिरि एबा बिमा महरै मोननाय बिथांनिफ्रायबो जोङो माखासे बाथ्रा मिथिना लानि। मा जाखो बाबा? आंहा दा फैसा हरनांगौमोन, हराखिसै। आंहा फर्म फिलाप खालामनांगौमोन, फैसाखौ हराखिसै होनना गाबबाय। ओमफ्राय बिफानो खिथाबाय, नै बोराय, हनै फिसालाया फैसा नांगौमोननो बिदाया हराखिसै होननानै खिथाबाय। ओमफ्राय बिफा हरबाय आरो। बेनो दा नोंथांनि फिसाला मिनेस्वर बसुमतारीया बर'नि गेजेराव सासे गोख्रों समाज दैदेनगिरि, सासे गोख्रों खन्थाइगिरि, रायथाइगिरि, मेथाइ लिरगिरि आरो BKWCनि गाहाय मावफुं सोद्रोमा जाबाय। बिनि सायाव नोंथाङा बेसेबां गोजोननाय दं? आंहाथ' गोजोननायखौ मोनगासिनो दं। आरो आं फुजा थुजा होबाबो आं बेखौ रायखांनानै जय जाथों होननानै बुंहरबाय थायो। बाथौआव फुजा होबा आर'ज गाबो आं फिसानि थाखाय, जाहाथे रावजोंबो सुथुरफोरजों बायदिसिना दाजाथों होननानै। सुथुरनि आखाइनिफ्राय बारग'नांगौ, मोजां मोजां खामानिखौ मावलांथों, मोजां मोजां सौफैथों। मटर गारि गाखोयो, लामा गोजान लामा खाथि, बेफोरो सुथुरा सुथुरनिफ्राय एरखे एरखे लाबोथों, होथे होथे सौफैथों होननानै फुजा होयो आं फिसाखौ। जाहाथे जायाखैबो। ओमफ्राय आं दाखालि फुजाखौबो होनो हायाखिसै, लोमजाबाय थाबाय। माबा एक्सिडेन्ट जाफैदोंनो, ओमफ्राय मानसिफ्रा जेबो जायाखिसै आरो। आं बिदिनो आर'ज गाबबाय थायो। आं फिसा हिसाबै आं सुल साल गैया, न'निखौबो अनो, बेखौबो अनो, समानै अनजोबो आं। जिहेतु जोङो बिथांमोननिफ्राय गोबां बाथ्रा मिथिना लाबाय। दा जिहेतु जों नैबे समाव जोङो बेखिनियावनो बिदाय लानानै दिनैनि नैबे सावरायनायखौ एसेबां फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।